जों फफ' होनानै हमजाफैलायबाय नैबेवहाय जे दा गुवाहाटीयाव हमजानानै दङ दा नै बिसोर सानैखौ जों दा हमनानै दोनबाय दायो मा जादों जायाखै आं दा बिसोरखौ एसे सोंसिगोन। हाय हेल' लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय आं गोबां समनि उनाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय ना लोगोफोर थ' लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ नुखाबायबो जानो हागौ आरो नुवाखैबो जानो हागौ ना लोगोफोर आथिखालनि जुगावथ' फेसबुकाव गोबां जोलै भाइरेल जाग्रोखायो नालाय ओंखायनो मानसिफ्रा दानि जुगाव नुयैयानो गैया आरो ना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर जायफ्रानोखि नोंथांमोना नुवाखै नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो बुजि मोनगोन आरो ना लोगोफोर थ' दे बिदिब्ला आं दायो बांद्राय गोबाव खालामलासै सिदा डिसक्लेमारखौ लागायनानै नायलांदो। थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोना एसेब्लाबो हमदां हाखाबाय जानो हागौ नङा होमब्ला आं दायो मा भिडिअ लाना फैदों मा कन्टेन्ट लानानै फैदों बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर मैया दाखालि साननैसोनि सिगाङावहाय जिहेतु गुवाहाटीयावहाय सासे जोंनि बर' लाइमोन सिख्ला बिथाङा बिहारनि सासे सेंग्राखौ फेसबुकावहाय लोगो मोननानै बेफोरबायदि गुवाहाटीयाव लोगो हमलायनानै बेफोरबायदि पप खालामलायदों होननाय बेफोरबायदि जादों खोनादों आरोना लोगोफोर बिथां मैदोम ब्रादाराहाय हमनानै गावनि फेसबुकनि थ्रुयै नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौ होदोंमोन थ' आं नोंथांमोना जोबजासिम नायलां बे मैदोम ब्रादाराहाय मा बिथांमोनखौ हमनानै मा बाथ्राखौ सोंदों बा रायलायदों बिथाङा जिथु गुवारै भिडिअ क्लिपखौ होदों गावनि फेसबुकनि दारैनो आं बेखौ मोननानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामदों आरोना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोना गिबियावनो बे भिडिअनि क्लिपखौ नायलांगोरो आरोना लोगोफोर थौदो नायलांदो। जों फफ' होनानै हमजाफैलायबाय नैबेवहाय जे दा गुवाहाटीयाव हमजानानै दङ दा नै बिसोर सानैखौ जों दा हमनानै दोनबाय दायो मा जादों जायाखै आं दा बिसोरखौ एसे सोंसिगोन। अरे भाई आप कहाँ से हो? बिहार से हो। नाम क्या है आपका? उधर पे क्या करने के लिए आया है? कामाख्या मंदिर घूमने के लिए आया। उसको कैसा पहचाना आप? हाँ फेसबुक पे पहचाना। खोनाबाय रायजो राजा नोंथांमोन दायो जोंहा नैबियो बेलारामा नैबे जोंनि बर' आइजोखौहाय फेसबुकाव सिनायदों जाहैबाय दायो बिथांजोखौ मोजां मोननानै नंखाय मोजां मोननानै दा बिथांजोखौ जोंना नैबे बेलारामा जे बिहारनिफ्राय फैदों बिथांजोखौ लानानै थांनो नागिरदोंमोन दा बे टाइमावनो नैबे जोंहा नैबे बर' आइजोखौहाय मोनथिबाय हमनानै मोनबाय दा बेनो जाहैबाय दा खोथाया नोंथांमोनखौ रायजो राजाफोरखौ जों बेखौनो नुबाय थायो नङा होमबा नोंथांमोनखौ जों नुबाय थायो नों सिरिथा नोंथांमोनखौ जों नुबाय थायो जोङो ससियेल मिडियायावहाय जों बेसेबां माने नुबाय थायो जे जोंनि बर' आइजोफोरखौ बेलेग जातिनि हौवाफ्रा लांनानै जिबायदि बुथारहोयो जिबायदि खालामहोयो जिबायदि माने हाराहास्ति खालामहोयो दा थिग बेबायदिनो जोंना नैबे बिहारनिफ्राय फैनाय सासे सेंग्रायाहाय नैबे बर' आइजोखौहाय बेफोरबायदि खालामनो थाखाय बेहाय सं दानफैदोंमोन बे टाइमावनो जा गुवाहाटीयावहाय हमजाबाय दा बेखायनो आं नोंथांमोनखौ बिनि थाखायनो भिडिअ खालामदों दा नोंथांमोना जोंनि बर' आइजोमोनहा एसे एलार्ट जानानै थानांगौ मानो होनोबा दिनै एकदम फेस टु फेस लोगो हमनानै दा हमजालायबाय जाहाथे नोंथांमोनहाबो बेफोरबायदि बेलेग हौवाफोरजों बेफोरबायदि थायालासिनो बेलेग हौवाफोरजों बेफोरबायदिनो लाइन मारियालासिनो जाहाथे नोंथांमोना जेबो खैफोदाव गोलैया दा बिनि थाखायनो नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो नागिरदों जोङो नेक्स्ट टाइम जे नोंथांजोमोनहाबो सोरबाफोर बेफोरबायदि साननानै दङब्ला नोंथांमोनहा बेफोरबायदि जानाङा बिनि थाखायनो जों बे भिडिअखौ बानायनाय जाबाय दा नोंथांमोना नायनानै लादो नैबे जाहैबाय सिमेन्ट सापरिनि ना नोंनि नङा सिमेन्ट सापरि मा नाम नोंनि नामा मा नाम गोबारेन मनामुति मा टाइटेल बर' बिथांजोआनो जाहैबाय सिमेन्ट सापरिनि नोंथांमोना आंनि भिउवार्सआ जुदि सोरबाफोर सिमेन्ट सापरिनिफ्राय जुदि नायदोंब्ला बिथांजोखौ सिनायोब्ला नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय बेनो जाहैबाय सिमेन्ट सापरिनि बर' आइजो आरो नैबे जाहैबाय बिहारनि बेलाराम है ना बेलाराम थ' बेनोमोन लोगोफोर निसय नोंथांमोना जुदि जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनथिखाबाय बिथां मैदोम ब्रादारा बिथां सानैखौ हमनानैहाय मा सोंदों मा बाथ्राखौ रायलायदों आरोना लोगोफोर थ' आं मोनसेल' बाथ्राखौ नोंथांनि सेरावहाय शेयार खालामनो लुबैदों आरोना लोगोफोर जियानो जा नोंथांमोना गाज्रि दा मोनसे नैबे भिडिअखौ लाबोनायनि थाखाय आरोना आं बेफोरबायदि भाइरेल भिडिअखौ होआ होनना सानो नाथाय थानो हाया गोसोआ मानिया बेफोरबायदि बाथ्राखौ फंनैसो नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामगोन होननानै सानबाय थायो आरोना लुगैबाय थायो ओंखायनो थानो हाया बेफोरबायदि भाइरेलनि भिडिअ क्लिपखौ लानानै दिनैनि बेफोरबायदि भिडिअखौ बानायनो गोनां जों बायद' जायो आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर ओरैबायदि गोबां मानसिफ्रानो बेफोरबायदि भाइरेला दिनै नङा गाबोन नङा समफोर नङा एनि टाइम सानफ्रोमबो भाइरेल जाबोगासिनो दङ जागासिनो दङ आरो हमजाबाय थादों बुजाबाय थादों ससियेल मिडियाफोराव एनि टाइम भाइरेल होगासिनो दङ थेवब्लाबो नोंथांमोना बे गन्थङाव मेलेमाव मोनबो साननाय आरो गन्थं लाजिनाय गैया नामा नोंथांमोना नङा होमब्ला भाइरेल एसेबां भाइरेल जानानै हमजादों दिनै जेलाव थांजादों लान्थि खालामजादों खानाय हास'जादों सेन्डालनि माला होजादों थेवब्लाबो नोंथांमोना दिनैनि जुगावहाय माने बेफोरबायदि इनाय अनागारि खामानिखौ गावनि सोलेरारि सोमोन्दो लाखिनायफोरखौ माने बांद्रायनि सायाव बांद्राय खालामबाय थानो हमदों
गावनि फारसे गावनि जातिनि फारसे गामिनि हारिनि फारसे मान सन्माननि फारसे आइ बिफा बिदा फंबाय गासैनि बेफोरबायदिनि सोमोन्दोखौ नोंथांमोना दिनै साननो रोङा नामा बारासो नोंथांमोना साहस मोनलाङो नामा माने नोंथांमोनखौ मा होननानै बुजायगोन आं दायो बुंबाबो नोंथांमोना बुंलायगोन दा आंखौ बहानिबा अस्टार खासे फैलायदों बेफोरबायदि मोजां बाथ्रा बुंनो गावहाबा मा खामानि मावो होननाय बेफोरबायदि बाथ्राखौ नोंथांमोनाबो साननो हागौ आरो ना लोगोफोर फंसे बाथ्राखौ मोजां बुंबाला मोजां बाथ्राखौ लानानै शेयार जुदि खालामब्ला नोंथांमोना बांसिनानो गाज्रि बाथ्राखौ साननाय बेले बेजे साननाय माने नायनो बानाय बेफोरबायदि माने रावासो बांसिन ओंखारो नालाय लोगोफोर नङा होमबा आथिखालनि जुगाव बेफोरबायदि बांसिन जालाङो थ' जियानो जा आंबो दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय बाथ्राखौ बुंनो सानासै मानसिफ्रा दिनैहाय सोरबा सासे भाइरेल जादोंब्ला बिसोरखौ भिडिअ खालामनानै दिनैनि जुगाव मानो ससियेल मिडियाफ्राव पाब्लिस खालामनो हायो नोंथांमोना बिनि ओंथिखौ मिथिया जाहाथे बिथांनि बेफोरबायदि हमनायखौ खानाय हजानाय सेन्देलनि माला आलायजानाय जेलाव थांजानाय फासि होजानाय बिथांमोना मानो थाखाय दिनै ससियेल मिडियाआव पाब्लिस खालामो जाहाथे बिथांमोननि भिडिअखौ नुनानै गिनानै गावखौनो एसे बुजिनानै लायो गावआनो एसे साननानै लायो गावनि जातिनि हारिनि मान सन्मान बिमा बिफानि बाहे बाहागिनि मान सन्मानखौ बिथांमोना बुजिनानै जाहाथे बेफोरबायदि गोरोन्थि खामानिखौ मावा जाथों होननानैसो दिनै नैफोरबायदि ससियेल मिडियाफ्राव मानसिफ्रा भिडिअ खालामनानै पाब्लिस खालामनो नागिरो नाथाय मा बुंबावगोन लोगोफोर माने बुजिनानै मोनला आरोना लोगोफोर बेफोरबायदि मानसिफोरा हमजानानै मानसिफोरजों माने पाब्लिस खालामनानै भिडिअ हगारलानानै होबा बयजोंबो सिनायजानाय जागोन गावआनो सासे पपुलार मानसि जागोन होननानैसो सानो नामा मिथिला आरोना लोगोफोर नाथाय जोंफोरबायदि फिसा फिसा इउटुबारफोरखौ मानसिफोरा मा सानो मिथिगौ लोगोफोर बिथांमोना दे ओरैबायदि सानो ओरैबायदि भाइरेल भिडिअ होलायबाय बिथाङा ओरैबायदि गावनि भिउसनि थाखाय गावनि फिउचारनि थाखाय गावनि माबानि थाखाय बेफोरबायदि इनकाम मालाया भाइरेल जादों बिथांमोना बेफोरबायदि भाइरेल भिडिअखौ लानानै इनकाम खालामदों होनना साननो हागौ नङा होमब्ला लोगोफोर बेफोरबायदि बाथ्रा नङा नाथाय जों दिनैनि दिनावहाय जोंनि जाथिनि जोंनि हारिनि मानसिफोरा जुदि बेफोरबायदि जायोब्ला जों माने बिथांमोननि न'खराव थांनानै फंसे फंनै बाथ्राखौ जों शेयार खालामनो हाया नालाय जाहाथे नैबे मोनसे भिडिअनि थाखायनो सासे नङा 10 जन मानसियाहाय एसेब्लाबो बुजिगोन होननानै जों दिनैनि बेफोरबायदि भाइरेलनि भिडिअ क्लिपखौ लानानै बानायनाय जायो आरोना लोगोफोर गाज्रिथा मोनसै नोंथांमोना जुदि नैबे गाज्रि भाइरेल भिडिअखौ होनायाव जुदि माबा मोनसे गाज्रि नुदोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर थ' जियानो जादोला लोगोफोर जोबथारनायाव जुदि नोंथांमोना नैबे मोनसे आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि जिहेतु साजेसन होनाय बेफोरबायदि फंनैसो बाथ्राखौ नोंथांमोना जुदि गाहाम मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान आपडेट्स भिडिअ होयोब्ला नोंथांनो गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय